वो मेरा पिताजी का है। अरुणाचल ख्रिस्टियान फोरामा जेब्ला अरुणाचलखौ ख्रिस्टियान स्टेट ख्रिस्टियान रायजो होननानै एनाउन्समेन्ट होबाय डिक्लेयार खालामबाय बेनि उनाव होनजाग्रा प्रियफोर मा जादों मोनथिगौना बे जाहैबाय जोंनि आसामनि गोबां हिन्दु धोरोमनि सुबुंफोर हिन्दु धोरोमनि हानजाफोरा गोबां बाथ्राफोरखौ बुंदों जे आसामावबो बेबायदि ख्रिस्टियान स्टेट जागोन नामा आसामाबो सानसे समाव बेफोरखौ जिंगासिदों आरो गोबां बाथ्राफोरखौ बुंदों इयास होनजाग्रा प्रियफोर दिनै नोंथांमोननो बेबायदि रादाब लानानै फैदों जेरावहाय अरुणाचलाव ख्रिस्टियान फोरामा जेब्ला ख्रिस्टियान स्टेट होननानै डिक्लेयार खालामनानै होबाय फोसावनानै होबाय बिनि उनाव आसामाव दावराव जादों दिनै बेबायदि रादाबखौ नोंथांमोन लानानै फैदों दा बेयावखाय गासै बाथ्राफोरखौ मोनथिनो थाखाय जोबजासिम नायगोन जेन गासै बाथ्राफोरखौ बुजिहैजोबो दे अब्ला प्रियफोर बासायगिरिफोर जिसु ख्रिस्टनि मुङै साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमहरदों आरो लोगोसे फिन बरायदों आरो लोगोसे सरासनस्रा खावलायबाय थानाय बायदि खावलायनो हास्थायदों सोरबा जुदि चेनेलाव गोदान फैदोंब्ला दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन आरो लोगोसे मोनसे लाइक होनानै होगोन नोंथांनि लाइक होनाया आंखौ गोदान भिडिअ लाबोनो थाखाय गोबां थुलुंगा होयो आरो लोगोसे नोंथांमोना सानोब्ला आंनि भिडिअखौ शेयार खालामनो होननानै गुबुनफ्राबो जेन बेफोर बाथ्राफोरखौ मोनथिनानै आप टु डेट जानानै थाथों होननानै अब्लाना भिडिअखौ शेयार खालामगोन दे अब्ला प्रियफोर समखौ मानथो आद्रि खालामबावनो नोंथांमोननो बे रादाबखौ दिन्थिनो हास्थायबाय जेरावहाय अरुणाचलनि ख्रिस्टियान फोरामा बुंनाय लोगो लोगोनो ख्रिस्टियान स्टेट होननानै डिक्लेयार खालामनाय लोगो लोगोनो आसामनि गोबां मानसिफोरा गिदों आसामनि गोबां धोरोमनि हानजाफ्रा गोबां बाथ्राफोरखौ बुंदों दा बेयावहाय नोंथांमोना गावनि खोमाजों खोनासंदो बिथांमोना मा बाथ्राफोरखौ बुंदों दे अब्ला प्रियफोर नोंथांमोननो भिडिअखौ दिन्थिनोसै नायलांदो অৰুণাচল খ্ৰীষ্টান ফৰামৰ এই জনসভাৰ পৰা উফৰি অহা প্ৰতিটো শব্দ বাক্য ভালদৰে মন কৰক अरुणाचल belongs to Jesus। आज से स्वर्ग में डिक्लेयर कर चुका है अरुणाचल क्रिश्चियन स्टेट है। অৰুণাচল প্ৰদেশ ফ্ৰীডম অফ ৰিলিজন এক্ট 1978 ৰুল ফ্ৰেমৱৰ্ক লৈ অৰুণাচল প্ৰদেশত এইদৰেই এক হৈছে খ্ৰীষ্টিয়ান ধৰ্মাৱলম্বী লোকসকল तवांग से लोंगडिंग तक मिचुका से ईटानगर तक লোকসকলক একত্ৰিত কৰিছে অৰুণাচল খ্ৰীষ্টান ফোৰামে हालेलुया। ভাষণটোত কৈছে অৰুণাচল যিশুৰ অৰুণাচল খ্ৰীষ্টানৰ अरुणाचल belongs to Jesus। এই ভিডিঅ' ভাইৰেল হোৱাৰ পাছতে অসম তথা উত্তৰ পূৰ্বাঞ্চলত খ্ৰীষ্টান মিছনাৰীয়ে চলাই থকা ধৰ্মান্তৰকৰণৰ বিৰুদ্ধে দীৰ্ঘদিন ধৰি মাত মাতি অহা হিন্দু যুৱ ছাত্ৰ পৰিষদ জনজাতি ধৰ্ম সংস্কৃতি সুৰক্ষা মঞ্চ জাঙুৰ খাই উঠিছে হিন্দু যুৱ ছাত্ৰ পৰিষদ অসমৰ মুখ্য উপদেষ্টা বলেন বৈশ্যই ক'লে গাজা চিৰিয়াত ইছলামিক উগ্ৰপন্থীয়ে কোৱাৰ দৰে অৰুণাচলত কথা কৈছে খ্ৰীষ্টিয়ান ফোৰামে নাগালেণ্ড গ'ল মিজোৰাম গ'ল 100% এইবিলাক হৈ গৈছে তাৰপিছত মেঘালয় গৈছে এতিয়া অৰুণাচললৈ শিপাইছে আৰু আপুনি মই এইটো আচৰিত হ'বলগীয়াও একো নাই যে অহাকালি অসমত যদি এটা এনেকুৱা ধৰণৰ বাতাবৰণ সৃষ্টি হয় বা এনেকুৱা ধৰণৰ এটা মিটিং এখনত ঘোষণা কৰা হয় এইটো ডাঙৰ কথা নহয় এইটো যেন গাজা চিৰিয়াত ক'ৰবাত ইছলামিক উগ্ৰপন্থীয়ে দি থকা আইএছৰ মিটিঙৰ নিচিনা এটা এনেকুৱা ধৰণৰ বাতাবৰণ আমি দেখিবলৈ পাইছোঁ ইয়াৰ অৰ্থটো হ'ল এতিয়া খ্ৰীষ্টিয়ানেও আগ্ৰাসী ৰূপ এটা ধাৰণ কৰিছে असम तक वो मेरा पिताजी का है বলেন বৈশ্যৰ সমান্তৰালভাৱে বিষয়টোক লৈ দীৰ্ঘদিন ধৰি মাত পাতি অহা জনজাতি ধৰ্ম সংস্কৃতি সুৰক্ষা মঞ্চৰ উত্তৰ পূবৰ আহ্বায়ক বিনোদ কুম্বাঙে এধাপ আগুৱাই ক'লে ধৰ্মান্তৰকৰণ এক ব্যৱসায় ধৰ্মান্তৰকৰণ এক জিঅ' পলিটিকেল নেক্সাছ বুলি কৈ এছটিৰ বাবে থকা সংৰক্ষণ ব্যৱস্থা চুৰ কৰাৰ প্ৰক্ৰিয়া আখ্যা দিলে ধৰ্মান্তৰকৰণক প্ৰত্যাহ্বান জনালে ধৰ্মান্তৰিত যদি সাহস আছে সকলো চাৰ্টিফিকেটত লিখক খ্ৰীষ্টিয়ান বুলি তেখেতসকলৰ উদ্দেশ্য পইচা ঘটা কনভাৰ্জন ইজ এ বিজনেছ কনভাৰ্জন প্ৰক্ৰিয়াটো এটা সৰু সুৰা নেক্সাছ নহয় ইট ইজ এ জিঅ' পলিটিকেল এটা নেক্সাছ হয় সকলৰ লক্ষ্য চুৰ কৰাৰ এই যিসকলে কনভাৰ্ট হৈছে তেখেতসকলে চুৰ কৰিব বিচাৰিছে কি চুৰ কৰিব বিচাৰিছে তেখেতসকলে জনজাতীয়সকলৰ কাৰণে যি সংৰক্ষণ আছে সেই সংৰক্ষণটো চুৰ কৰিব বিচাৰে ইণ্টাৰনেশ্যনেল ৰিলিজিয়াছ গ্ৰুপৰ ছাপৰ্টত ভাৰতৰ বিপক্ষে ব্যৱহাৰ কৰিবৰ কাৰণে এই চুৰি প্ৰক্ৰিয়াত তেখেতসকলে সোমাই পৰিছে আৰু আপোনালোকৰ চাৰ্টিফিকেটত বাৰ্থ চাৰ্টিফিকেট এডুকেশ্যনেল চাৰ্টিফিকেট এভৰি চাৰ্টিফিকেট আপুনি নিজকে খ্ৰীষ্টান বুলি কিয় নিলিখে আপোনাক যেতিয়া সুবিধা লাগে তেতিয়া আপুনি তাতে আকৌ কিয়
নিজৰ ধৰ্মটো লুকুৱাই থয় যদি সাহস আছে খ্ৰীষ্টিয়ান ধৰ্মৰ ৰাজ্য বুলি ঘোষণা কৰিছে প্ৰত্যেকজনে নিজকে খ্ৰীষ্টিয়ান বুলি ঘোষণা কৰক আৰু আজিয়ে গৈ পিনি নিজৰ SDO SDC ডেপুটি কমিশনাৰক এফিডেভিট দিয়ক যে আপুনি খ্ৰীষ্টিয়ান ধৰ্ম গ্ৰহণ কৰিছে এই সকলোবোৰ বিতৰ্কৰ মাজতে বিগত সপ্তাহত অৰুণাচল প্ৰদেশৰ মুখ্যমন্ত্ৰী পেমা খাণ্ডুৱে বিধানসভাত APFRA 1978ৰ লগতে অৰুণাচলত কিয় এই আইন আহিছিল তাৰ যুক্তি দিবলৈ গৈ কৈছিল হয়তো অৰুণাচলত বলপূৰ্বকভাৱে प्रलोभन प्रवंचनारे होइसिल धर्मांतरकरण। उस वक्त में जो एक्ट बनाया तो उस वक्त में इस तरह का जो कन्वर्जन को फोर्सफुल कन्वर्जन, इंड्यूसमेंट कन्वर्जन एंड फ्रॉडुलेंट मींस ऑफ कन्वर्जन, शायद उस चीज को रोकने के लिए उस वक्त में एक्ट बना होगा, मगर रूल्स बनाया नहीं, इसलिए वो ये एक्ट जो कभी लागू हो नहीं पाए। आज से स्वर्ग में डिक्लेयर कर चुका है अरुणाचल क्रिश्चियन स्टेट है। इसमें इफाले जनजाति धर्म संस्कृति सुरक्षा मंच धेमाजी जिलार सभापति एकलव्य गामे पुनर दोहारिले तथा उत्तर पूर्वत विशेषকৈ जनजातीय लोकर मजत तीव्रतर हुआ धर्मांतरकरण रोधर उपाय एकमात्र डिलिस्टिंग। आमी एटु विषयत आमी माने असम सरकार भारत सरकार आमी अनुरोध जनाइछु। आमी 1.5 लाख आमी इतिमध्ये पोस्ट आमी पठियालो, गतिके आमी हेजे आईन মানে বিলখন পাছ কৰিব লাগে যে ST হৈ পেলাই যদি ধৰ্মান্তৰণ হয় তেও ST সাৰ্টিফিকেটটো পাব নালাগে বুলি আমি অসম চৰকাৰক ভাৰত চৰকাৰক আমি আবেদন জনাইছো। असम तक वो मेरा पिताजी का है। অৰুণাচলৰ দৰে অসমতো আছে খ্ৰীষ্টিয়ান ফৰাম। মাজতে চৰকাৰে অনা হিলিং এক্টৰ অৱশ্যেই বিৰোধিতা কৰিছিল অসম খ্ৰীষ্টিয়ান ফৰামে, কিন্তু অৰুণাচলৰ দৰে অৱশ্যেই মৰখাহ কৰা নাই এতিয়াও। असम तक वो मेरा पिताजी का है। ब्यूरो रिपोर्ट ND24। अरुणाचल belongs to Jesus। आज से स्वर्ग में डिक्लेयर कर चुका है अरुणाचल। अनजाना प्रियफोर, बिगियानगिरिफोरा नाजानायनि गेजेरजों गोबां सोमोनांथाव खामानिफोरखौ मावनानै दिन्थिदों। दिनै अखाफोराव थांनानै दिन्थिदों, दिनै नख्रांनि गोबां जायगाफोराव गिदिंनानै फैदों। अनजाना प्रियफोर, बिगियानगिरिफोरा दिनै बुहुमाव गोबां सोमोनांथाव खामानिफोरखौ मावदों, मावाखै नङा मावदों। सागरखौ थेथेनोबो हागौ, बालाहामाफोरखौ हाब्रु खालामबायनोबो हागौ नाजानायनि गेजेरजों गोबां बोसोरनि उनाव। नाथाय अनजाना प्रियफोर, इसोरनि थांखिखौ, इसोरनि खामानिखौ हमथानो हाग्रा रावबो पृथ्वीयाव सासेबो गैया। रावबो इसोरनि बिरुद्धियाव थांनो हानाय नङा, रावबो इसोरनि खामानिखौ हमथानो हानाय नङा। मानोना गासै पृथ्वीया गाहाम रादाबखौ मोनथिनांगोन। बै खनानिफ्राय लानानै बि खनासिम गासै गाहाम रादाबखौ साफ्रोमबो सुबुंफोरा मोननांगोन होननानै इसोरनि बोसोना जोंखौ रोखायै मोनथिदों। दा मोनफ्रोमबो हादोर, मोनफ्रोमबो रायजोआ जिसु ख्रिस्टनि बाथ्राखौ मोनथिथारनो नांगोन। आरो बे जाहैबाय इसोरनि खामानि। बे इसोरनि खामानिखौ मानसिफोरा हमथानो नागिरब्लाबो हानाय नङा। जिखौ अरुणाचलाव ख्रिस्टियान फरामा ख्रिस्टियान स्टेट होननानै, ख्रिस्टियान रायजो जाबाय होननानै डिक्लेयार खालामनानै होबाय, बिनि उनाव नोंथांमोना नुनो मोनबाय रादाबनि गेजेरजों आसामनि गोबां मानसिफोरा गिदों जे आसामावबो सानसे बेबायदि परिस्थितिफ्रा फैगोन नामा, जेरावहाय आसामावबो ख्रिस्टियान स्टेट होननानै सानजागोन नामा, मोनथिजागोन नामा, एबा ख्रिस्टियान सुबुंफ्रा बेबायदि खालामहैगोन नामा होननानै गिदों। अनजाना प्रियफोर, दिनै आसामनि गोबां मानसिफ्रा नाजायोब्लाबो जों बेखौ बुंनो हानाय नङा फैबाय थानाय समाव मा जागोन। नाथाय इसोरनि खामानिखौ, मोनसे बाथ्राया बे सैथो, इसोरनि खामानिखौ रावबो मानसिफ्रा हमथानो हानाय नङा। इसोरा जेरैब्लाबो मावगोन। जुदि इसोरनि इच्छाब्ला आसाम हादोरा ख्रिस्टियान रायजो मोनसे जाथों होननानै बुङोब्ला, बे आसाम रायजो, आसाम स्टेटआ ख्रिस्टियान स्टेट जाथों होनोब्ला, बे इसोरनि खामानिखौ रावबो सुबुङा हमथानो हानाय नङा। मानसिफोरा नंगौ नाजागोन, गोबां नाजानो हागौ, मानसिफोरा गोबां बाथ्राफोरखौ बुंनो हागौ, नाथाय जेसेबां बुंब्लाबो बे इसोरनि खामानिखौ रावबो हमथानो हानाय नङा। फैबाय थानाय समा दिन्थिगोन। जेखि जादिया अनजाग्रा प्रियफोर, जों आर'जाव थानो नांगोन। दिनै आसामनि साफ्रोमबो व्यक्तिफोरा जिसु ख्रिस्टखौ मोनथिथों, जिसु ख्रिस्टखौ मोनथों, जिसु ख्रिस्टनि बाणीखौ खोनासंथों। नाजावनाय नाजावैनि बाथ्राया उननि बाथ्रा जागोन, नाथाय साफ्रोमबो व्यक्तिफोरा गाहाम रादाबखौ मोनथों। बेनि थाखाय जोङो आर'ज खालामनो नांगोन। आरो अनजाग्रा प्रियफोर, अरुणाचलनि जि लिडार्सफोरा
ख्रिस्टियान फोरामनि लिडार्सफोरा बे बाथ्राखौ डिक्लेयार खालामनानै होबाय हयथ' बिथांमोनहा गोबां जेंनाफोरा फैदों बेयावखाय आर'जआव थागोन इएस अनजाग्रा प्रियफोर नोंथांमोननि आर'जआ बिथांमोननि थाखाय गोबां बोलो जागोन नोंथांमोना जेब्ला आर'ज खालामगोन बिथांमोना बोलो मोनगोन गोहो मोनगोन गसंना थानो हागोन मानोना समयसाफोरा थारैनो फैथारगोन दा बेयावखाय साफ्रोमबो अरुणाचलनि ख्रिस्टियान लिडारफोरनि थाखाय आर'ज खालामदो आरो लोगोसे आसामाव थानाय साफ्रोमबो ख्रिस्टियानफोरनि थाखाय आर'ज खालामदो जेन जों फोथायनायाव बोलोगोरा जालांगोन आरो इसोरनि खामानि मावनायाव बोलोगोरा जागोन अनजाग्रा प्रियफोर थारैनो इसोरनि खामानिखौ हमथानो हाग्रा बे पृथिबियाव रावबो गैया सासेबो गैया आरो रावबो हमथानो हानाय नङा दा इसोरनि रायजोआ सानसे फैगोन जोङो बार बै इसोरनि रायजोनि थाखाय जों खामानि मावनो नांगोन देवब्ला प्रियफोर आर'ज खालामनो दाबावसै बानो नांलासै इसोरनि रायजोआ फैगोन इसोरनि खामानिया जागासिनो दङ दा बेयावहाय आर'ज खालामदो देवब्ला प्रियफोर दिनैनि भिडिअखौ बेसेबां दोनथ'नोसै फैबाय थानाय समाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैगोन फरेस्ट द लर्ड हालेलुया जे मोनसे होननानै आंनि भिडिअखौ बेसेबां दोनथ'बाय थेंक इउ